बेबायदि एसे बारायनांगौमोन किल' आंना मनिटरर भलिउम बरायदियासो अलपमान खथासे आफोनि अपारेटर भाई आङो माबा पिस्तलखौबो लाबोफानो बावदों दहाय इमारजेन्सियाव आंना लंपेन्टआ एसे लुज जायो बे पिस्तल सोबासो एसे टाइट जायो मानसिफ्रा सिगिरलाबायोना मोदोम फिसा होननानै ओंखायनो 2.5 लाखनि लाइसेन्स बानायनानै लाबाय आङो बांद्राय गोदाव सोराव खालामनो नागिरोना हेल' खथासे हेल' दादा बर'ना हारसा माबा आदा अ माजर आदा मा बेस हो ट्रेभेल हो इक' हो भलिउम बाराय फैसा होनानैब्लाबो बारायखायो आङो इसिबां गरिब नंला आङो दा माने 5,000 खिब्लाबो अमाखौ बायनानै जागोन आं दाबादियाव दालिया हेल' मनिटरनि भलिउमाबो बाराय हेल' बेस हो हेल' दा औ होनायखौ खम खालामनो नाङा ओमफ्राय जोंनावहाय हिनजाव खारनाय मोनसे प्रब्लेम जाना फैदों जोंनि बर' समाजाव थालिया बे मानो इसिबां प्रब्लेम जाखो नै मैयासो खारलायबायनो फिसा सानै इसे गिदिर गिदिर दंखायोनो बेनो खारबाय आरो बै हौवानाबो माबा फिसा गिदिर गिदिर दंखायो हिनजावबो दंखायो हिनजाव गैयाबा आलादा खोथामोन बेनाबो दंखायो खारबाय थालिया बे प्रब्लेम नै उमुक जिल्लानि उमुक उन्दै माबाखौनो 2 बोसोरल' जादोंमोन बेखौनो गारनानै खारबाय फिसायबो दंखायोमोन सोरबा सेंग्राजों खारबावबायसोनो होनबावो खोनादोंना मादै खोनादोंना दा बे प्रब्लेमा ओरैबायदि माने जोंनाथ' सासे सानैल' फिसा खांसैना नंगौ नाङा सासे सानैल' खाङो ना खाङा मादै ना बिसिबां ना मादै सानै दा सानैनि बारा लाया बेलाय खारखागोन नङा होमबा खमसे खम 7 लानांगौ माने सासे फिसा खांनायाव बोसोरबा सम नांगौ नाङा 2 बोसोरसिमा जाखायो आहारखौ जाखायो बियो नेथाबनानैब्लाबो जागोन गाबबावगोनसो मोनजायाबा मिथिबाय होमबा बेखौ एसे स्कुलाव एसे सोनांगोन थाखो 1सिम बोसोरनै बोसोरब्रै ओरैनो फांफुं बोसोरबा सासे गथ' खांनायाव बोसोरबा लायोबा 4 गथ' खाङोबा 20 बोसोर गथ' खांनायाव 20 बोसोर थांखाबाय बबाव खारनो अबसर मोनबावोमोनलाय खारनायनि खारना हिनजाव खारनायनि खारनानो जाहैबाय फिसा सासे खांनायनिल' जाय 4 5 खांबाय गुबुन हौवाजोंबो फन रायलायनो सम गैया बियो बे सासे गाबनोसैलाय जाहोनांगोन नङा होमबा बोसोर गियान खां हायोबा जेबो उसुबिदा गैया फाप गैयाना बियो फाप नङा बियो फिसा खांनाया हिनजाव खारनायनि प्रब्लेमा बेनो आरो हौवायाबो खारो माने गुबुन हिनजाव लाना खारो मानो खारो मिथिगौ मालाबाबो लोमजायाबा हिनजावफ्रा डक्टरनाव दाथां बुजिबाय दा माने गावहा फिसा लानो बानोसै सासे सानैल' लानोसै हिनजावा बिदियावनो हौवायाबो खारजायो मिथिबाय ओंखायनो 4 ला हिनजावफोरनो बिमाफोर बाजैमोन मिथिबाय 4 लाथार नोङाला हौवायाबो खारगोन गेरेन्थि गैया जुदि नोंना फिसाया 4 नङाला 7 दोनैनो कलम गोजाजों आङो A4 साइज खाथायाव साइन होलांगोन नोंनि फिसायाबो खारा नोंनि हिनजावाबो खारा होननानै जाबायना आब' बे प्रब्लेम आरोखि आं दा मा खालामबावनो जोब्बायना आदा गाइखेर बेफारिनि सिमांखौ खोन्थादो माने भलिउमाबो माथो हारसिं खमायलाङो बियो आदा माथो खमायलांदों मा प्रब्लेम हेल' खमायलाङो
हेल' साख्रिल' मोनग्रोथोंना फिथाइ सामथाइल' जागोन आङो नासपति काजु बादाम आपेल आंगुर हा मा होनदों आदा गान खनसे आब' दोंसे माने बयनिबो लुबैनाया आलदा नङा होमबा साननायाबो आलदा